हेल' लोगोफोर आं दिनैहाय XNDP फोरनि ज' जायैनि माखासे खोथा बुंनो नागिरदों। बावहाय सोरबा XNDP नि लिडारफोरा गाज्रि मोननानैबो लाब गैया, सिदा सिदि खोथाखा आरोखि। खारन नोंसोरबो खस्थ' खालामदों, जोंबो खस्थ' खालामदों। नोंसोर जा अर्डार होदों जों बेखौ फल' खालामदों। नोंसोर जिखौ फल' खालामदों जोंबो बेखौनो फल' खालामदों। खारन फरमेसना मोनसेल'। सोरबा जुनियरनि थाखाय फरमेसन आलादा, सेनियरनि थाखाय फरमेसना आलादा, बे गैया। थ' बेफोर खोथाया जिखियानो जादोला NDP आफादा फार्स्ट टाइमाव मोनसे थांखि, मोनसे सिमां, मोनसे खोथा। बिनि उनाव फैयै मोननै थांखि, मोननै सिमां, मोननै लामा, सेकेन्ड टाइम, थार्ड टाइम, मोनथाम सिमां, मोनथाम लामा, मोनथाम साननाय हनाय, लास्टावहाय मोनब्रै जाहैदों, मोनब्रै सिमां जाहैदों। खिन्थु सिमाङा बे मोनसेयानो, सिमाङा बे मोनसेयानो। खारन बे समावनो फेक्सन जानायनि खारन जाहोनफ्राबो बेफोरनो। माखासे लिडारशिपखौ लानो लुबैनाय बावबो जादों। फार्स्ट टाइम आर्टिफेक्सन जाजेननाया बांलादेशआवनो जाजेनदों। अब्लाना काउन्सिल मिटिं जिरायबा रन्जन दैमारि सारनि खाथियावनो आंबो जिरायनो मोन्दों। ओमफ्राय अडिटरफोर अडिट खालामग्राफोरबो थांदोंमोन केम्पआवहाय। बे समाव आंनो केम्प कमान्डार। बिराद खस्थ'जों सोलिनांदों, थानाय जानाय। जोंनो रुपिस हिसाबै अनलि मान्थलि 5 लाख हरोमोन आरोखि बे हादोरनिफ्राय, इन्डियानिफ्राय बांलादेशआव अनलि 5 लाख। जों बावहाय फिसा फिसा केम्प मोननै मोनथाम ओरैहाय माइमानसिं थाबाय, ढाका थाबाय, खागड़ाछुरि थाबाय, ओमफ्राय हाग्रायाव थानाय केम्प, ओमफ्राय आरो साइडआव केम्प फिसा फिसा मोननै मोनथामसो दङमोन आरोखि। बेजों जोङो मान्थलि 5 लाखजों मेनटेन खालामनांगौमोन। आंनि केम्पआव थायोमोन गैयाब्लाबो 70निफ्राय 80 जनसिम गथ'फोर थायोमोन, केडारफोर थायोमोन बे समाव। खारन थाखानांखागौ मोनसे केम्पआवहाय 100 जना थाथारखानांगौ जायो। माखासे लोमजानाय थाबाय, माइरं लायनो थांबाय, खामानि मावनाय, बेफोरनिबो थाखायो नालाय। 100निफ्राय 70-80 जना थाथारखानांगौ आरोखि केम्पआवहाय। डिउटि थाबाय, मा थाबाय, सेन्ट्रि थाबाय, मा थाबाय, बेफोरनि थाखाय आरोखि। जानानै थांबाय, बेफोरो जोबनानै थांबाय। बेफोरखौ आरो बुरखांबाय थानानैबो लाब गैया। जों खस्थ' मोनबोदों, ओंखायनो जों गोसोनि खोथा गोसो सिङाव दङ आरोखि बेफोरो। सोरबाया साननो हागौ नोंसोरनि बिदि दुखु खस्थ' खालामनायफ्रा नंखायसोलै होननानै। पाब्लिकफोरा कयेकजनफ्रा बिथांमोना जेबो प्रेक्टिकेल गैया, अनलि थिउरिल'। कयेकजन जोंनिया थिफुरलाफ्रा ओरैनो थिउरिल', ओरैनो खोनायोल'नो, प्रेक्टिकेल गैया, जेबो प्रेक्टिकेल गैया, ओरैनो जानला मानला खोथा बुङो। बे आरोखि जेखियानो जादोंला आं मालायनि खोथाफोरखौ बुंनानैबो लाब गैया। गावबा गाव थांनाया मोजां। दिनै NDPआ थांनाय फेब्रुवारि दानावहाय, फेब्रुवारिथ' नंद्रायानो, आं एक्जेक्ट गोसोआव गैला दे, जानुवारि मासआनो जागोनदां, लास्ट मान्थफ्रावहाय, जानुवारि लास्ट मान्थ बेफोरबायदि समावहाय। ओरै फाथाबारि टु बेंटल थांग्रा लामा, बावहाय मोनसे आइलेण्ड बायदि दङ। प्रत्येक बोसोराव बावहाय पिकनिक स्पट जायो। पिकनिक जानो मानोबो मोजां जायगा, जिरायनो मानोबो मोजां, बैग्रिबारि दङ। बावहाय जोङो क'क्राझार, चिरां, NDP लिडार, केडार गासैबो फैजोबनायनि मोनसे जथुमा रायलायलायनायबो जादोंमोन। खिन्थु बेनि एरेन्जखौ सासे पिकनिक जानाय नामावनो लोगो हमथावथाव NDP नि लिडारफोर, बेफोरखौ आरोखि गासैबो फेक्सननिया फैजोबनांगौ होननानै सावरायलायनाय जादोंमोन। बावहाय बे माखासे जानाय लोंनायनि बेबस्थाखौ खालामदों। आं नामखौ मख'ला, सासे जोंनि बर'निनो, बिथाङाबो सासे बर' हारिनि, ओरैबायदि हारिनि बारै बिराद मोजां खोथा रायलायो। बिजनेसमेनब्लाबो आं बेखौ दिनै बुंगोन, माने ओरैबायदि बिथांनि ब्रेनावहाय
हारिनि प्रति बिराद अननाय दं आरो हारिनि प्रति बिराद सिन्था खालामो बर' हारिनि बारै कयेकजन बिजनेसमेना हारिनि बारै जेबो खोथा रायलायफेरा बुंफेरा आनखि बिसोरो बिराद गिदिर गिदिर बिजनेसमेन आरोखि बिसोरो जेबो खोथा रायलाया खिन्थु नैबे सासे जाखिनि सासे जानुवारि मासाव जाय जोंनि एरेन्ज खालामनानै होनाय बे मानसियाबा आफादनि प्रति बा गुबुन गुबुन आफाद दल संगठनखौबो बिराद मोजां मोनो बियो जायहा बर' हारिनि थाखाय नांग्रा बेफोरखौ बिराद अनो दे बियो आरो गावबो हारिनि फारसे बिराद सिन्था खालामो मावनो हायाब्लाबो गोसोआव बिराद सानो बेफोर जेखियानो जादोंला बेफोरनि बिनिसिमबो रोजा रोजा साबायखर दिनै जोंनि NDFBनि लिडारफ्रा होमबाखालि जों मा सावरायलायदोंमोन बेवहाय जों सावरायनायाथ' बिराद मोजां जादों बिदिनो जों जुदि मासाव नङाब्लाबो मास मोननैजों खनसे जुदि लायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो जोंनि NDFB लिडारफ्रा आंनो माबा मोनसे खामानि हरदों आं बेखौ मावनोसै नोंसोरखौलाय आंलाय मानो नांगौ आं नोंसोरजोंलाय मानो थांनो दिनै आंजों उमुक लिडारानो बिराद मोजां आंनो खामानि हरबावदों नै बेफोरबायदि साननाया बिराद गाज्रि मोजां नङा बेफोरो खारन दिनै नोंसोरनो लिडारफोरनि गेजेराव आंनिबो सेनियर लिडारफोर दङ बिथांमोनानो गोरोबनाय गैया बिथांमोनानो सोरबा सासेनाव थांनानै सेंग्राफोरा आंजोंनो दङ नोंसोरजों गैया आं एक्सट्रा खालामगोनलै आंजों फैजोबगोन गथ'फ्रा नोंलाय सोरखौथो लानानै एफाराब माबा होननानै बेफोरबायदि जालायनायखौ आं नुनो मोनदों खिन्थु दिनै डिसमेन्ट जानाय लगे लगेनो NDFBनि गथ'फोरखौ नोंसोर लिडारफोरानो नोंसोरनो मोजाङै लिड लानांगोन बा नोंसोरनो सानसे समाव बै गथ'फ्रानो नोंसोरखौ पलिटिक्सफोरावहाय नोंथांमोनखौनो मोजां रोखोमाव हेल्प खालामगोन खमसे खम बेफोरखौबोथ' सान पलिटिक्सनि खोथाखौथ' बाद दोनथ' दसे सम बेबो फैगोन खोथाया NDFBनि गथ'फोरनि बारै मोजां गाज्रि सावरायलायबाय थायोब्ला दाथ' दैज्लां दाथ' जों मिथिंबो लानो हाया जायगाबो गैया बेफोरबायदि आरोखि खिन्थु जोंफोरथ' एसे बा अखा हानायखौ अखा बोथोरखौ गारनानै बा मालाबा समाव एबुले जे अखाया जे सब समाय हागोन बेबोथ' नङाना बबेबा मासाव हानाय नङा अखा हायै बोथोरखौ नायनानै बा मासखौ नायनानै जोङो होमबाखालि थाबनो मिथिं लिंब्रबनो हायो बेफोरखौबो खालामनो हाया मानो ओरैनो जोङो उमुगा गाज्रि उमुगा इदि होनलायबाय थाबा लाब गैयाथ' बै लिडारफोरा जों बर' हारिया खौसे जानांगौलाय बै लिडारफोरखौबो आं बुंदों बै लिडारफोराबो खौसेनि खोथाखौ बुंबाय थानानै लाब गैया नोंसोर लिडारफोर खौसे जाग्रो बेनि उनाव जों हारिनि खोथाखौ बुं जों लिडारफोरा एसे खौसे जाग्रोनांगोनलाय बेखिनि खोथाखौ बुं बिनि उनाव जों बर' हारिखौ जों खौसे खालामनांसिगोन बे सेकेन्डआवसो फैयो बर' रायजोफ्रा नों लिडारफोरा खौसे जाग्रो ओंखायनो NDFBनि लिडारफोर खौसे जाग्रो बिनि उनाव गथ'फोरखौ बुं बिनि उनाव जों दं जों सेंग्राफ्रा मा जाया सेंग्राफोर गाबोन फैदोलै इदि ज' मिथिं मोनसे दङ बावहाय फेक्सनजों खोथा गैया नोंसोर गासैबो फैजोब पलिटिसियानफोरखौ लानानै जेबो लाब गैया पलिटिसियानफोरालाय मा नोंसोर उमुक माव नोंसोरनो एथ'खिनो मा नोंसोर मोनाखै नामा नों एथ' लाख मावदो नों एथ' लाख मावदो बिदि मिथिं खुंलायबाय थाना जेबो लाब गैया सेस खालामनानै होग्रासो पलिटिसियानफोरा ओरैबायदि लेथ्राखा मोजां नंखाथारा दा ओंखायनो आं बुंदों जायफ्रा दाखालि जानुवारि मा मासावहाय लास्ट मान्थआवहाय जिथु बैग्रिबारियाव जों ज' सावरायलायदोंमोन NDFBफोरा जायहा बे मिटिंखौ लिड लादों बे मानसिखौ आं खावलायबावगोन नोंथांमोना बेफोरबायदिनो सेम जानाय लोंनायखौ खालामा लाफानो मोनसे जायगायाव थिनो लिंहरजोबनानै जुदि सावरायलायोब्ला बावहाय मोनसे रेजुलेसन पासबो खालामलायनांगोन अब्लाना साबसिन जागोन होननानै आं सानो ओरैनो लिंहरबाय जाबाय लोंबाय थांबाय बिदिनो जेबो लाब गैया खिन्थु जों मिथिं मोनसे लिंहैयोब्ला माबा मोनसे जों डिसिसन लानो हागोन नामा खिन्थु नैबे जों ज' जाना जुदि जानानै थानो हायोबा NDFBनि लिडारफोरा बे पलिटिक्सआव हाबनायफ्राथ' हाबबायानोसै पलिटिक्सआव हाबनायाथ' हाबखाबायानोसै बिसोर थांथोंसै खिन्थु जों जाखिनि दङ बिसोरो जों रावजोंबो थाङा लाफानो एक्सट्रायैनो जुदि थायोब्ला सोर पलिटिसियानफोरलाय बेफोरलाय जों थांनानै बे
पिस एकर्डआ जोंनि खोथा मथे सले नङाला जों सिफायफिनगोन होननानैबो धुमखिबो होनो हायो गोराबो खालामना थानो हायो खिन्थु जोंनि लिडारफोरानो सोरबा सासेनो माबा मोनसे हरबानो स्रि जानानै थायो आरोखि बेफोरबायदि आच्छा दाना फैदो दे एनडिएफबिनि खोथायाथ' खौसेथियाथ' गैला आं जा सानो जायफ्रा बे मिटिंखौ एरेन्ज खालामनाय दैदेनगिरि नोंथांमोना हायोब्ला एसे थाबैनो खालामबावोब्ला बेफोरबायदि मिटिंखौ खनसे जुदि खालामबावोबा साबसिन जागोन होननानै आं सानो खारन दिनै जोंनो लिडार जोंनो गथ'फोरखौ दैदेनदोंमोन जोंनियाव दायथ'आ जोबजोबाखै दंबावो एसे दायथ'आ एनडिएफबिनि जाखिनि खामानि मावनांगौ बेखौ जोङो सम सम बुरखांबाय थागोन बा होखांबाय थागोन एनडिएफबिनि जाखिनि गथ'फ्रा मोननांगौ मोनथायफोरखौ दाबि दावाफोरखौ जुदि मोनजोबाबा जोंनो एरखांबाय थागोन धर्ना कार्यगसि लानाय बा सुबुं गौमा लानाय बा माबा मोनसे लानाय बिनि थ्रुयैनो जोङो फैनोबो हायो आं बेखिनि खोथाखौ बुंगोन थ' जिखियानो जादोला दानिया फैफिनदो पलिटिक्सआव सानै मानसिनि खोथाखौ आं सावरायगोन दिनैहाय बे सानैनि खोथा सावरायनो होननानै बुङो मोननै खोथा सावरायनो होननानै बुङो खिन्थु गोबां खोथा ओंखारलाङो दे आंनिया दा नै सानै मानसिनि खोथा ओंखारदों एसे कयेकजननि खोथा मानसिनियाबो ओंखारलांफागोन इउपिपिएलनि सरकारनि खोथाखौ आं बुंनि एसे बिथां डिपुटि चिफनि खोथाखौ आं बुंनि एसे बिथांनि खुगानिफ्राय माखासे खोथाखौ एसे खोनाबाय थायो आरो बुङोबो जानो हागौ प्रमद बर'नि सायाव डिपुटि चिफआ एसे माबा मोनसे गोसोआव माबा मोनसे दङ आरोखि गोसोआव एसे माबा मोनसे रागा जोंनाय बा दुखु मोननाय बे दं आरोखि गबिन्द बसुमतारियाव खारन हाया गबिन्द बसुमतारिया प्रमदखौ जेबो खालामनो हाया मानो कामान्डारानो प्रमद बर'सोबा बेलाय डिपुटि कामान्डारसो बेलाय सेकेन्ड कामान्डारसो बियो सेकेन्ड कामान्डारालाय कामान्डारखौलाय माथो अर्डार होनो हानाय हाखाया कामान्डारासो अर्डार होगोन ना बेखौ सेकेन्ड कामान्डारखौ नोङो उमुक गथ'फोरखौ इदि थोनना गालांलाय आं बाहेरायाव थांनि होननानै थोनना गालांगोन बेखौसो मावनो गोनां जागोन बियो बेफोरबायदि आरोखि थ' दिनैहाय जोंनियावहाय एनडिएफबिनि सानजारांनि खोथाखौ बुंनि सानजाराङा खुगा गोनां मानसि प्रमदखौ मानो बुङा जानो बुंखागोन प्रमदनि मथेबो सोलिनाय नङा सानजाराङा खारन बेखौ आं मिथिगौ नुबोदों बे मा सिस्टेमनि मानसि बियो थ' बा आंनि खोथाखौ दा खोनानो दुखु मोननो हागौ लाब गैया सानजाराङा दिनैहाय प्रमदजों फिदिं जाबावदों दा फिदिं जा सानजारांखौ आं बुंगोन नोंथाङा दा फिदिं जा नोंसो प्रमद बर'खौ उल्था फिदिं मिथिबाय नों फिदिं बेखौ पिस एकर्डआ सोरजों जाया बेखौ नों जुदि सानोब्ला नोंजोंनो जादोंबा प्रमद बर'जोंथ' जायाखैना प्रमद बर' जोंनि थाखायसो प्रमद बर' जादों बियो नों आंनि थाखायसो प्रमद बर' जादों बियो ओंखायनो सानजाराङा दिनै इउपिपिएलआव दिनै सासे एमसिएलए प्रमद बर'आ दिनै सानजारांनो मानो होनो खारन खनसे बिखौ केस होखांबाय इउपिपिएल प्रमद बर'खौनो केस होनानै दोनखांखाबाय ओंखायनो बिनो होआ थैजासिमबो होआ बिनो 5 बोसोरनि उनावबो होनाय नङा बेखौ जेननानै इउपिपिएल सरकारा बायलांनो हागौ थेवबो बिनो होनाय नङा बेफोरबायदि आरोखि सानजारांनो होनाय लगे लगे प्रमद बर'नि खोथा मथे सोलिनाय नङाथ' बियो आरो सोलिखानायबो नङा सोलिनोबो नाङा बिनि खोथा मथे जोंनि गबिन्द बिथाङा बिनि खोथा मथे सोलियैनो उल्था रायजो राजाजों बेहासो गाज्रि मोनजाना थाहैबाय गबिन्द बसुमतारियासो दिनै नोंखौ जों बेफोरबायदि बुंबाय थानो समाया जोंनि बैसोआ नोंखौ बेफोरबायदि बुंनो समाया नोंसोरनि जों आथिं हमनानै बोरसो लानांगौ जोङो खिन्थु दिनै नों बे बोर लानो नागारै जोङो नोंखौ जों रायबाय थानोसो गोनां जादों बुंबाय थानोसो गोनां जादों नोंथाङा दिनै बहा गोबां जायगायावनो गिदिंदों गबिन्द बसुमतारि आं मानिदों थिगैनो दं बिदिनो गिदिं बोथोरजों दैबाना जाद्लाजोबदों जेरावबो बिटिसिआव जेरावबो जाद्लाजोबदों दैबाना क'क्राझाराव दैबाना रोंगोरानि न'आ फ्लाद जानानै दङ बयनियाबो लिडारफोरनियानो जाजोबनानै दङ बेफोरबायदि थ' दिनैहाय बिसोरखौ
प्रमद बर'आ मा खालामनानै दोनदों सानजारांखौ मा होनानै दोनदों दिनै सागानगिरि मानसिफोरानो देरहानानै ओरैनो MCLA आव बेथन बायदिल' जाबाय थानानै मा लाब दङ माबा मोनसे मावनो खाबु हो प्रमद बर' बेखौबो माबा मोनसे बिबान होनानै दोन सानजारांनोबो नोंनिख्रुइबो गोरोंसिन बियो बेफोरखौ नायनो थाङोब्ला नोंथाङा दिनै पलिटिक्सआव खोथाखौ खर'खौ बाहायनो हागौ खिन्थु सिदा सानजाराङाबो मावगोन मोजां खामानि नोंनिख्रुइ साबसिनखौ मावनोबो हागौ सानजाराङा दिनै नैबेजों अमर बसुमतारी UPPL नि BPF निफ्राय देरहानानै थांनाय अमर बसुमतारी बेखौ सोर मा खालामदों नों प्रमद बर'आ दिनैहाय ड्रागन गायहोनो फोरोंबाय लासै नोंबो हायोबा अमा फार्म खुलिनो थाखाय बिनोबो माबा मोनसे फोरोंनानै होदो क्लास होबावदो एसे दिनै बेखौ बबेबा स्टेज प्रग्राम खालामहोनाया नों फोरोंदों प्रमद बर' दिनै बिहाबो दिनै गथ'फोरखौ लानानै बर' रायजो राजानि खामानि मावनांगौ दंबावोमोन बिहाबो देरहाबाय BPF आव जानो BPF नि फ्लेगखौ लानानै बिथाङा देरहाबाय BPF खौ नागारनानै दिनै UPPL आव फैदों मानो फैनायनिबोथ' जाहोन दं दिनै बेवहाय फैनाय लगे लगे माबा मोनसे बिबान होगोन बिबान होनानै होना बिसोर सानैनो मानो होनो हाया सोरबा सासेखौ दोनथ'नानै बिसोर सानैखौ मानो होनो हाया आंनि नोजोराव आंनि नुनायाव सानजारांखौ जों अमर बसुमतारीखौसो होना होयोबा मोजांमोन रायजो राजानि माबा मोनसे मोजां खामानि मावनो खाबुखौ होमोन दा दिनै देरहानाय सासे MCLA ल'नो जानानै थाबाय MCLA जानानै माथो खामानि मा रायजो राजानि मा खामानि मावनो हानो बिलाय खोनानायावथ' अमर बसुमतारीयाथ' गोबां बायदिसिना आं बुंनो थांला बेफोरखौ नों प्रमद बर'आ खालामदों बेफोरनि फारसे सान खख्लाबारियाव सासे देरहादों दा प्रमद बर'आ ओरैबायदि पलिसि लागासिनो दङ दिपेन बर'आथ' 2025 आव इलेक्सन गेलेखागोन आबसुनिया खख्लाबारियावबोथ' बेबोथ' आबसुनिनो मेम्बारखामोन BTC आवनो गासैयावबो आबसुनि मानसिफोरखौसो गेलेहोजोबसिगोन प्रमद बर'नि पलिसिया बे NDF नि जेसेबां MCLA जाना थानाय माने बेफोरखौ एकदम फेजेनजोबना दोननानै जेबो बिबान होनाय नङा जेबो गुरुत्व लानाय नङा लास्टावहाय प्रमद बर'आ हिर' जाना थाहैगोन ओंखायनो गबिन्द बसुमतारी नोंथांखौ आं गोरायै बुंगोन हायोब्ला बिनि खोथा मथे दा सलि नोंनि खोथा बायदि सलिनांगौ प्रमद बर'आलाय सोर आंना खोथाया बे प्रमद बर'आ सोर नों गबिन्दखौ बाहायदों नों सानजारांखौ बाहायदों नों फेरेंगाखौ उल्थां फाल्थां बाहायदों नों बड'सा भुपेन बर'खौ उल्थां फाल्थां बाहायदों नोंनि बे अमरखौ उल्थां फाल्थां खालामजोबदों नांगौ समाव अमर बसुमतारी सावरायग्रा फेरेंगा गबिन्द बसुमतारी नांजोबगौ एक्सन दिब्बिनि जेब्ला गाव देरहाखांनायनि उनाव बयनिख्रुइ साबसिन हामसिनखौ आंनो नांगौ होननानै बुंग्रा मानसि बे प्रमद बर'आ गबिन्द बसुमतारी बिबो फारसे साननाय दं सोरबा फोरनिनो माखासे माबाफोरखौबो फान्डफोरखौबो बोख्लाबग्राया प्रमद बर'आनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि फान्डफोरखौबो बोख्लाबनानै लाना थाङो होननानै खोनानो मोन्दों बेखौबो आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि फान्ड जाखिनि फान्ड फैदों बेखौ होना मावथोंना मावनो खाबु होना बेखौबो नोंनियाव जाखिनि डिपार्टमेन्ट दं नोंनियाव जाखिनि फैदों नोंनि फान्डआवहाय नों होजोबना नोंनि साइडआवहाय नोंनि पलिसिया एसे बेलेग लागासिनो दङ दै प्रमद बर' नोंनिया NDFखौ आन्था थखनो फेजेनजोबगोन ओमफ्राय सासे सानै देरहाहोनो हागौ बिनि उनाव बे गेमाबो खिन्थु पलिसिया प्रमद बर'आ बिराद लेथ्रा गेम गेलेगासिनो दङ 5 बोसोराव जेसेबां NDFनि देरहाना थानाय सासेबो देरहानाय बायल'थ' बावहाय एबसुनि मानसिफोरखौसो केन्डिडेट होजोबगोन
प्रमद बर'आ आं जाखिनि नुदों दिपेन बर'आथ' 100% 2025 बि गेलेखागोन गाज्रि मोननानै लाब गैया आबसुआ मोननै एंगेलाव खारगासिनो दङ मोनसे पलिटिक्सआ राजनितिकआव थांदों मोनसे राजनितिकआव खाराखै बे थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जोबथारनायाव जोंनि एनडिएफबिनि लिडारफोर सिनियर लिडार नोंथांमोन अननानै जोंनि एनडिएफबि केडारफोरखौ खनसे ज' सावरायमेल लाबावोबा मोजां जागोन जेरैबायदि चिरां डिस्ट्रिक्टआव बैग्रिबारियाव लानायफोरबायदि फाथाबारि टु रिट बेंटल थांनाय बारस'नाय लामायावहाय जिहेथु मोनसे लोगो हमलायना मोखां नायलायनाय बेफोरबायदि खालामदोंमोन बे समाव मोनसे रेजोलिउसन पास लानोखौ हागोन बायदिखौ आं सानो जोंनि मस्ट सिनियर लिडारफोरबो दङ सेरफांगुरि साइडनि सार सिला होननानै बुङोब्ला सिला सार होननानै बुङोबा बयबो सिनायजोबगोन अन्तत नोंथाङा दा सिनियरसिन सनमान होयो नोंथांखौ जोंबो सनमान होयो अननानै बे सारा सिला सारा खनसे बेफोरबायदि ज' सावरायलायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि